निउ इयार नङाबाबो निउ इयार बायदिल' नुयो यार नायलाय गोसोखौ नों आंनो होबायब्ला नोंजों जादों लागायबा माइफोर जायगाफोरखौ नायदों माबायदि हारसाफोर एखौ नङा लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ खेबसे फिन बरनाय जाबाय दिनै माने जों मोनसे जायगायाव बेरायनो फैदों आरोना नै गाइसमोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो देखायलांबाय थागोन जों माने दाबसे जायगायाव गोबावसिमोन आरोना दिनै जों माने मथा मथि जाबायमोन 5-6 इयार्सआनो जाबायमोन दिनै माने 5-6 इयार्सनि उनाव माने दिनै फार्स्ट टाइम आरोबाव खेबसे बेरायनो फैबावबाय नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो देखायगोन आरोना बे जायगायाव माने 6 इयार्सआनो जाबायमोन फैयैया दिनै देखायलांबाय थागोन नायलांबाय था दा नायदो ओरै जायगाया नायनो माबायदि बे ब्रिज बे नैबे ओरै ब्रिज दंजोबो नै माबायदि मोनदों जायगाखौ नायनानैबा बरिया मोनदों दा नै गाइसमोन नायदो ओरैहाय दं ब्रिजआ नैबेनो ना गाइसमोन नै प्लास गेट औ बेनो बिनिफ्राय अनेक बुस्थु बानाय कारेन्टबो बानायबावोसो नामा बिनिफ्राय कारेन्ट बानाय दा औ कारेन्ट बानाय नै बिनिफ्राय नायलांबाय था देखायलांगोन खाथियाव थांनानै देखायबावगोन आरोना ओरैबायदि जायगाखा जायगाया ओरैबायदि मोजांखा ओरैबो नै ओरैहाय एखौ नय ओरैबो नै नायदो ओरै थारमाने हासुगासिनो दं सासे जोंना ब्र'आ ओरैहाय जेबो नङा ओरैहाय माने ब्रिजजों एसे मिस्टेक खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोननाय नङा आरोना गाइसमोन औ ओरैहाय नायनो हागोन ओरै गोबावसिमोन माने फैयैया दिनै गोबावजों खेबसे फैनानै जायगाफोरखौ एसे दस्रा मोनलायदों आरोना नायनो हागोन जायगाफोरखौ बेफोरबायदिनो नाय जायगाफ्रा माबायदि आसा खालामो नोंथांमोना जोंनि चेनेलखौ सापर्ट खालामगोन होननानै माने जोंनि बे भिडिअखौ माने 800 जाबासो भिडिअ आपल'ड खालामनायनि टारगेट लादोंमोन आरोना दा माने जायाखिसै 800 जायोबासो माने जों भिडिअ आपल'ड खालामनायनि मोनसे टारगेट लादोंमोन ओमफ्राय दा माने जोंना ओरै माबा फैग्रोबाय आरोना लोगोफ्रा ओरै माने बेरायनो फैबाय जों थारमाने बेरायनो फैनायजों लोगोसे जों भिडिअ मोनसे लांफानोसै साननानै बानायनाय जाबाय आरोना आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों 800 साबस्क्राइबार कमप्लिट बानायना होगोन होननानै स' गाइसमोन नायलांबाय थादो नोंथांमोना जेसेबां हायो देखायलांबाय थागोन आरोना नायलांबाय था ओरैहाय माखासे जायगाफोर दंबावो नायलांबाय थाबानो जाबाय ओरै दुगैगासिनो दं नै माखासे मानसिफोराबो ओरैहाय एकदमबारे गादबे एखौ नहय ओरैबायदि थारमाने भिडिअ बानायनो नाङा होनगासिनो दं आरोना गाइसमोन बिसोरो माने हारसाफोरसो जानो हागौ मिथिलायलाङा बांद्रायबो गादबे एखौ नहय देन गामियाव गामसा लया हानाय नहले गामियाव गादुबा फालु है न नायदो ओरैहाय दुगैगासिनो दङानो ओरै सोरबोरै दुगै नागिरबावदों ओरैहाय माखासे ओरैबो ना सारग्राफोर दं ओरैबो दुगैगासिनो दं नै ओरैहाय जायगाफ्राबो ओरैहाय दंजोबो नै माखासे ओरैहाय नुनो मोनबावगोन ओरै माबायदि दुगैदों नै नायनो हागोन नै दुगैगासिनो दं ओरैहाय गाइसफोर नायलांबाथाय जेसेबां हायो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर खोनाबायना नोंथांमोन जेसेबां हायो देखायलांबाय थागोन नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअ इन्जय खालामगोन होननानै ओरैहाय दुगैग्राफोर दं ओरैहाय हारसाफोर खरहाय बोले फैसिलै आपने लोगे खरहाय बोले फैसिल बङाइगाव बेंगली कब आइसे अपनी कब आइसे बोले फैसिली किसका हो गया हालत आपका क्या करेंगे अभी ज्यादा पी लिया क्या करेंगे अभी पी ले भाई आपको बोल रहे कहाँ से आ रहे हैं हाँ वहाँ गोसाईगांव से अच्छा है अभी खराब किया है क्या खराब किया खराब नहीं नहाएगा चला जाएगा अभी नहा खा के जाओ क्या नाम है तुम्हारा यूट्यूब में क्या नाम है गारंटी ऑफिशियल राइट ऑफिशियल चलो हम लोग सब्सक्राइब करेगा लेकिन ये सब हम लोग का मत ठीक है कोई बात नहीं नहा रहे उधर भी नहा रहे देखो उधर ऐसा मैंने करो क्या कर सकता है करो वीडियो करेगा ना करो ना हो I love Baya आसा खालामो नोंथांमोना भिडिअ इन्जय खालामदों होननानै नायनो हागोन दुगैगासिनो दं आरोना ओरैबायदि बोलो कुछ बोलो यार
हम अच्छा क्या लग रहा है बोलेगा? इधर में आके कैसा लग रहा है एकदम मजा ले मजा आ रही ना अच्छा है ना क्या बात है बाप रे अच्छा लग रहा है बहुत अच्छा लग रहा है ना अभी चिरांग हाँ ओके हम लोग भी चिरांग से आमी चिरांग और है चिरांग दंगो चिरांग दंगो ओके ज़्यादा बोरो मालूम नहीं है ना इसलिए थोड़ा थोड़ा ज़्यादा नहीं है ना आसा खालामो नोंथांमोनाबो नायनो हागोन ओरैबायदि मानसि जायोना दाथ' माने निउ इयाराव बांसिन जाबावोसो मानसिया ओरै बांद्राय मानसि जाथ'वाखै थारमाने निउ इयाराव बांसिन जायो अब्लाबो बेलासियाव बेरायनो फैयो नायबाय थानो हागोन डिम्बू का पास गया डिम्बू का पास गया अच्छा है डिम्बू भैया अच्छा है ओ डिम्बू का साथ गया हम लोग भी सही सोच रहे हो अभी नेक्स्ट न्यू ईयर में उसको अच्छा आदमी है लेकिन अच्छा आदमी है ना आएंगे अगर नहीं फोन है तो हम लोग का चैनल को भी सब्सक्राइब कर दो यार क्या नाम है ऑफिशियल गारंटी ऑफिशियल यार कर देंगे क्या है कर दो भाई कर देंगे क्या और थोड़ा सा ये 1K होने के लिए थोड़ा सा ये अभी तक कर मोनेटाइजेशन देंगे नहीं क्या हुआ है हम आपका हम कर देंगे हम 500 का और कर देंगे हाँ ठीक है थैंक यू यार थैंक यू यार आशा करिছো সাবস্ক্রাইব করে দিব বলে আশা করিছো আমি সাবস্ক্রাইব করে দিব ইপালে আহি আছে হ'ব দে এখন হয় এই যে এইটো উঠাইছে আহিছে পুরা গা ধুই আছে ইপালে এই যে এইফালে পুরা দুগি ভাই ओरैबायदि इन्ट्रेस्ट आरोना थारमाने गसाइगावनि लोगो मोनदों गसाइगावआव दे दे এইফালে না दुगैनायनि लोगो मोनदोंमोन माने नैहाय ओरैहाय दं ब्रिज दं नै ओरैहाय माखासे जायगाफोर देखायलांबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइसमोन थारमाने जोंनि बेहाय गसाइगावनि लोगो मोनदोंमोन आरोना थारमाने नोंथांमोननो माखासे जायगाफोर देखायलांबाय थाबावगोन नोंथांमोना आसा खालामो जोंनि बे भिडिअ इन्जय खालामगोन होननानै ना मा होनो आसोल माबायदि मोनदों बे जायगायाव फैनानै फार्स्टनिफ्राय स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायब्लासो माने इन्टारेस्टबो मोनगोन आरो बुजिगोनबो आरोना आसा खालामो नोंथांमोना गोबांनो नै मानो होनोमोनलाय बिसोरो गसाइगावनिफ्राय औ आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअ इन्जय खालामगोन होननानै दा नोंथांमोना माखासे जायगाफोर देखायलांबाय थाबावगोन नायलांबाय थाबानो जाबाय अब्ला जों बिनिफ्राय एसे दस्रायाव थांसिगोनलै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो अब्लाना नायदो नै गाइसमोन ब्रिजआ माबायदि ब्रिजखौ नायनानै लाबानो जाबाय ब्रिजआ बेनो आरो मा होनोमोनलाय मा जायगा होनोमोनलाय लावथिनि ब्रिजआ नैबेनो गाइसमोन नायदो लावथिनि ब्रिजआ बांद्राय बेराफैयालै औ नंगौ लावथिनि ब्रिज गाइसमोन नायलांबाय था आरोना जोंबो गोबावसिमबो बेराया माने जों माने बेरायनाय फैयो आरोना जों नङा माने जों सानैजों आरो औ गोबावसिमबो बेरायो बे 6 इयार्सआनो जाबायमोन गाइसमोन नायलांबाय थादो नुलांबाय थागोन आरोना जोंनो दा माने बांद्राय गोलाव खालामदो भिडिअखौ जों जोबनायनि लामा लाबोसिगोन र' आरो नोंसिनो कारेन्ट दिहुननायखौ दिन्थिबावगोन जायगा देखायबावगोन मोनसेबाव दा खोनाबायना लोगोफोर थारमाने जों नोंथांमोननो माखासे जायगाफोर देखायबावनो सानदोंमोन नाथाय नैबे गेटआव हाबहोआ जाहैबाय बेहाय जों कारेन्ट बोखोनायखौ माने नोंथांमोननो देखायगौमोन आरोना बेनिफ्राय कारेन्ट बानायनाय जायगाखौ थारमाने बेहाय मानसि सोथ'आ आरोना सिगां सोयोमोन ओमफ्राय दा सोथ'ला जाहैबाय ओरैहाय दा बेनि थाखाय नोंथांमोननिसिम सरि आरोना नोंथांमोननो बे जायगाखौ देखायनो सानदोंमोन ओरैहाय बै नुहुरनाय न'आवनोमोन बे न'आवनो देखायगौमोन आरोना नोंथांमोननो थारमाने दा सिकिउरिटिफ्रा माने हाबहोआ जाहैबाय बे गेटआव दा नोंथांमोननो अब्लाबो ससे मोनसे जायगा देखायबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बेनोमोन आरोना लोगोफोरनि कारेन्ट बानायनाया बिनिफ्राय कारेन्ट बानायो नै भुटान साप्लाय थाङो नामाथाय बिनिफ्राय कारेन्टआ भुटानाव थाङो नै बिनिफ्राय ओमफ्राय ओरैहाय माखासे जायगाफोर दंबावोमोन नायनो हागोन बिनिफ्रायनो कारेन्ट बानायोमोन जाहैबाय ओमफ्राय नैबे कारेन्टखौनो लाङोमोन जाहैबाय आरोना बिनिफ्राय ओरैहाय नै बिनिफ्रायनो बानायनाय जायोमोन नै औ आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे भिडिअआव इन्जय खालामदों होननानै दा बे हाबनो मोनमारानो ना आसोल मोना मिथिबाय बेनिफ्राय हाबनो माने औ एलाउड गैयानो माने एलाउड गैयानो बोरै हाबगोन जों ओमफ्राय औ दा नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन आसा खालामो नोंथांमोना बे ससेब्लाबो भिडिअखौ नोंथांमोना इन्जय खालामदों होननानै दिनैनि भिडिअखौ अब्ला एसेयावनो फोजोबथ'सिगोन नेक्स्ट भिडिअआव देखायनो नाजागोन आरोना ने बे सिङाव मा दं औ नेक्स्टआव देखायनो नाजागोन नोंथांमोन बे सिङाव मा दं माबायदि बानायो माबायदि कारेन्टखौ माबायदि लाबोयो आरोना गाइसमोन आसा खालामो नोंथांमोना नेनानै थागोन होननानै अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन बाय